मानसिफ्रा थि दानि जुगाव जाम्बा जाम्बि थाबावोलै। साबसक्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम होनबानो बुंबानोखि खालामोलै। नोंसिनि जानला मोनला जानला मोनला बेबायदि खालामलाबायनायखौ सोरबा शेयार खालामगोन नामा, सोरबा लाइक खालामगोन नामा, सोरबा कमेन्ट खालामगोन नामा, सोरबा मोजां मोनगोन नामा? गासफाजि आरो बे दानि बे माबा ओरैनाबा गिदिर गिदिर जायोनो, ओरैनाबा गिदिर गिदिर जायोनो, बेखौसो फेमास खालामलायबाय दाना आदा अनिल मोनहाबो। लासिं सिं लाजियासै दा, नायनोनो बाखाबाय आं बिसोरनिखौथ'। आदा अनिलनिखौ नायनो मोजां मोनोमोन मोननाया, खिन्थु बिनियाव सोरबा सोरबा एडभार्टाइस सोसनग्रा दङ। नायहां जाबाथाय इन्टारेस्ट मोनहांब्लाथाय माबा एडभार्टाइस सोसनसै, माबा गावसिनि गेम गेलेनाय माबानाय, बेखौलाय मबाइलाव नुखायो बयबो। मा गोदाव सोराव गोदाव सोराव बेबायदि खालामो? थै, बेबायदि जों मा सर्ट मुभि नायनो इन्टारेस्ट मोननांगौ? दानि जुगाव सर्ट मुभिबो गैला, जेबो गैला। दानि जुगाव इन्सटाग्रामाव लाइक खालाम, शेयार खालाम, बास इन्जय खालाम। रावबो जेननो नाङा, रावबो गिनाङा। इउटुबारफ्रालाय मा, दानि सिनेमा हलफ्रा हनै डेमेजसो जाजोब्बाय, हांगोबोरसो हाबगोन दाबायदियाव। नों थांबाय दानो मानग्लुंजोबगोनसो, बार फांखा होबानो एकदम ओरै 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 मानग्लुंजोबखायो, लाब गैया। मोजांखौसो बुंदों आङो। आदा अनिलना मोजां जायोमोन मोजां जानाया, खिन्थु बिनियाव ससे ससे सोरबा सेंग्राफ्रा फाल्थु फाख्रा फाख्रा मोनामबुलाय बान्था बान्था मोनामलायो। माने बेयाव हाबसननानै माबा एडभार्टाइस ओरै गावनांगौ ओरै गावनांगौ गेम गेलेनो थिनो। नोङो मा खर'नि बेबायदि गेमा नोंनि मबाइलावनो दंखायो, नोंनि मबाइलावनो हाबखायो, नोंनि सिमावनो हाबखायो, जेद' रिक्सआवनो हाबखायो नोंनियाव। मा जाखो बेलाय? बेफोरबायदि जायालै। एसे इन्टारेस्ट जानांगौब्रा गानफ्रा, मानि नायनो है होनलायनाय जानाङा, नायबावगौमोनहां बेबायदि जानो नाङा। नायबावगौमोन मानि नोंनि रियेलखौ मोजां मोनदोंबा नायबाय थानो लुबैयो। आरो बेयाव एडभार्टाइस हाबसननानै जुदि बेबायदि होननांगौ, खुनु गैला बे बर' रावा। बर'फ्राव बेबायदि कमेडिया नारजि ओंख्रियावबो गोग्लैला। नारजि ओंख्रिखौथ' जों साबसिनसो मोनोमोन, गैला नै जाया बिदिया।